खुलुमबाय जोंनि बिएम सोदोब चेनेल नायगिरि नोंथांमोन रायजो राजाफोर आं दिनै दंफैयो क'क्राझारनि सिङाव थानाय फाटगाव जि जानो गोनां बर' साहित्य सभानि 62 एनुवेल कनफारेन्स बेयावहाय जोंहा मान गोनां 30 ईस्ट क'क्राझारनि MLA जोंहा मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सार दङ आरो बिथाङा रिसेपसन कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथांजों जों माखासे मोगा-मोगि लागोन बिथांनि जे बेयावहाय हाबाफारि लानाय गासै बिनि सोमोन्दै नोंथांखौ बिएम सोदोब चेनेलाव बरायबाय सार दायो बेयावहाय जे हाबाफारि लागोन बिनि सोमोन्दै एसे फोरमायना होयोब्ला रायजो राजाफ्रा मिथिनो मोनगोन। बर' थुनलाइ आफादनि 62थि जे बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ क'क्राझारनि फाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों मेहेर गोनां आरो गाब गोनाङै खुंफुंनो थाखाय जों साखाफारा जादों। गासै 2000निबो बारा बावहाय थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन। नेपाल, बांलादेश, वेस्ट बेंगल, त्रिपुरा बेबायदि जायगानिफ्रायबो बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै जथुम्मा बे थान्दै जथुम्मायाव थान्दैफोर फैगोन होननानै जोंनो मिरु बर' थुनलाइ आफादा फोरमायदों आरो बेबायदिनो जोंबो थामथिम जागासिनो दङ। दासिमहालागै जोंनि जे प्रिपेरेसन अलमस्ट कमप्लिट जाबाय होननानै जों बुंनो हायो। माखासे फोसाबनाय हाबाफारिफोरल' दंसै जों रेडि जादों जे जोङो जाहाथे आलासिफोरखौ मोजाङै मोजां जों बरायनो हायो मोजाङै जाहाथे जों जोथोन लानो हायो बेबायदि जों बानजाय आफादनिफ्राय थामथिम खालामगासिनो दङ। जों सान्दों बे बोसोरसालिया जे जथुम्मा गमामायैनो मेहेर गोनां जागोन ओंथि गोनां जागोन। देग्लाय टार्म मिटिं सेसन बेनिखायनो बांसिनबो जाफैनो हागौ होननानै मिरु बर' थुनलाइ आफादा फोरमायदों जे टार्म मिटिं सेसनाव गोबां जिल्लाफ्रा बाहागो लायो बा गोबां बुरजा फैयो थान्दैफ्रा बेबायदि हिसाबै बिथांमोना फोरमायदों जे सानथामा बर' थुनलाइ आफादनि जागोन सानसेया जिल्लानि जागोन। 23 अक्ट'खालि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जागोन आरो बिनि उनाव 24, 25 आरो 26 खालि मिरु बर' थुनलाइ आफादनि जे जथुम्मा बे जथुम्माया बेयाव जागोन। थ' बाहाय गाहाय आलासि महरै दिल्लीनि सासे मुंदांखा थुनलाइयारि सासे बेबायदि सुबुंखौ हांख्रायनाय जादों अलक मेहता होननायखौ बिथाङानो गाहाय आलासि महरै बाहाय बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो माखासे जर'खा आलासिफोर दङ जायफ्रा बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोदों बा जायफ्रा बर' थुनलाइ आफादखौ मदद खालामबाय आरो गोबाव समनिफ्रायनो बेबायदि माखासे सानसुमै मेलेमजिबि बेबायदि थुनलाइगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो अपेन सेसन खालि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो फैगोन बेवहाय आरो बिनिखायनो बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो थामथिम जागासिनो दङ। जों मिजिंथिदों जे गमामायैनो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाबजों बेयो मेहेर गोनां बे हाबाफारिया जालांगोन होननानै जों मिजिंथिदों। बेवहाय जोङो जेरैबायदि खालामनांगौ सरासनस्रा जेरैबायदि गुबुनफ्राव जायो थिग बेबायदिनो खालामनो नागिरदों जोङो गोदान इउनिक जेनेबा बोसोरफ्रोमबोथ' बोसोरारि जथुम्मा जायो एबारनि खेबावहाय माबा मोनसे इउनिक दं नामा? गाहायै जोङो बेवहाय जोंनि जिथु ट्रेडिसन कालचार बेफोरखौ जों देखायनो थाखाय थामथिम खालामदों जेरै जोङो दा आलासि जिरायसालिखौ जोङो बेबायदि साजायनो नागिरदों बा बेबायदि थामथिम जादों जे जेरै जों सायनासालि खालामोमोन थालिर बिलाइनि सायनासालि बेबायदि मोनसे जों खालामदों बेवहाय जाहाथे आलासिफ्रा जिरायनो हायो लोगोसे थुरिनि गंनै न' थागोन औवानि जिरायग्रा खालामदों जोङो आरो बेबायदि जोंहा फोथारनि सारिगिदिं जाहाथे बे जथुम्मायाव फैनायफ्रा एसे मेङोब्ला दसे दान्दिसे जिरायनो थाखाय जोंनि मेन पेन्डेलनि सोरगिदिं जोङो माने फिसा माने बेबायदि जिरायग्रा थुरिनि जों खालामनानै दोनदों जाहाथे थाबाय नायदिङै दसे जिरायथ'नो होनोब्ला दसे जिरायनो हायो सोरबा गथ' गथाय उन्दैफोरखौ लानानै फैगोन एसे केम्पासा जिहेतु गिदिर बे गिदिर केम्पासाव बेराय एसे मेङोबा जाहाथे दसे जिरायनायनो हायो बेबायदि खालामदों आरो जों मोनसे गेट बानायदों जे मेन गेट बे मेन गेटखौ एसे जों साबना हाबना खालामनो नागिरदों बेनिफ्राय मोनसे जाहाथे मेसेज थाङो बेबायदि जोङो नाजादों जेसे हायो जों नाजादों बानजाय आफादनिफ्राय जेरै हायो जों बिदि खालामनो नागिरदों। सार मोनसे बाथ्राबाव बे एरिया जेसेबांखिनि दा हाबाफारि लानो नागिरदों बेयाव खमैबो बेसेबांसो एरिया? टटेल एरिया 1000 बिगा दङ बेवहाय गिदिर मोनसे केम्पासखौ जोङो बेयाव लादों। स'
मानोना गिबि मन्थ्रिया हेलिकप्टारजों फैयोबा मोनसे साइडआव हेलिपेड दङ बिनि एसे गोजाननिफ्रायसो पेन्डेल लुदों मानोना खाथियाव हेलिपेड थायोब्ला एसे उसुबिदा जायो बेनिखायनो एसे गोजानाव लादों सोरमांगा दैनि गेजेरावबो होनजायो दैनि सेराव जोङो खालामदों बेवहाय जेरै जोंनि एक्जिबिशननि जे स्टल 500 प्लास 500निबो बारा जाबाय गिदिर मोनसे स्टल जागोन माने गिदिर मोनसे एक्जिबिशन जागोन बेवहाय डिपार्टमेन्टेल माने बिसोरबो देखायफैगोन डेमनस्ट्रेशन खालामफैगोन आरो बेबायदिनो गुबुनबो दंबावो मोनसे गिदिर मोनसे मार्केट एरियाबो खालामदों जेराव माने जोंनि थागिबिफोरनि जानाय बेहाय मोननो हायो बेबायदि मोनसे खालामनाय जादों थ' बेबायदिनो जोंनि जे केम्पास बे केम्पासा गिदिर आरो देग्लाय माने थान्दै जे हल दङ जोंहा बेनि साखाथियावनो थान्दैफोरखौ थाग्रा बादा खालामदों सरासनस्रा गुबुनफ्राव जों नुयो जे स्कुलाव दोनो कलेजफ्राव दोनोमोन नाथाय दा जिहेतु परिखा स्टार्ट जाबाय बा जोंनि बे अक्ट' समाव परिखा खाथिसै थ' गतिके स्कुल कलेजाव जों लानो सानाखै जाहाथे खुनु डिस्टार्ब जायाजासे बे कनफारेन्सखौ जों बारहोनो हायो दा बिनिखायनो देग्लाय जोंनि जे बेहाय बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि थान्दै जे हल दङ बेनि साखाथियावनो थानायनिबो बेबस्था खालामदोंमोन बे हयथ' बेबायदिखौ गुबुनफ्राव खालामनाय जायामोन दा जायगायावनो जाजोबनायखाय ओंखायनो गिदिर मोनसे केम्पासनि जोंहा प्रयजन जादोंमोन गोनांथि जादोंमोन आरो बेनिखायनो प्राय 1000 बिघा एरियायावहाय जों खालामदों चारिय'फाले जों डास्टबिन दोनदों जाहाथे जानाय लोंनाय बिदि पेकेट बायदिसिना बथल जानला मोनला गारा जाहाथे जों साब सिखोन लाखिनो हायो बेनिखायनो बेवहाय माने जों चारिय'फाले माने डास्टबिनफोर जों होनानै दोनदों मानगोरों सार बेयावहाय जे सायनासालि बा बेवहाय माखासे स्टेज बानायदों गोबां थाग्रा खुलि बानायदों गय बिफां गायदों गोबां लामा मोजां बानायदों डिसिप्लिननि मोनसे खुंलांनो नागिरदों बेखौ जों नुनो मोनदों स' बेखौ लानानै बेसेबांसो एक्सपेन्सेस बाजेटआ बेसेबांसो जादों सार जोङो खुब खम बाजेट जों खुंनानै हरनायनि थाखाय जों सानदोंमोन बेबायदिनो जों प्रिपेरेसनबो खालामदों जे जाहाथे फिसा डिस्ट्रिक्टफ्राबो लांनो हायो मानोना गिदिर कनफारेन्स होनोबा 2 कौटि 3 कौटि बिदि होननानै खिन्थायो सोरबा बाजेट इसेबां थाङो बेनिखायनो फिसा जिल्लाफ्रा लांनो थाखाय गियो ओंखायनो जोङो माने बेवहाय जों सावरायलायदोंमोन खुब माने हिसाबजों जोङो बे कनफारेन्सखौ खुंगोन मानोना 3 कौटि 4 कौटि बेबायदि बाजेट जों सावरायलायनाय खोनायो माने गोबां फिसा जिल्लाफ्रा लांनो बिसोर साहस खालामा इसिबां कौटि थाखा बहा मोननो बेनिखायनो जोङो सानदोंमोन रायलायलायनायाव जे जों बेखौ माने बिल' 1 crore माने 1 कौटिनि गाहायाव जाहाथे जों बे जथुमाखौ खुंफुंनो हायो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाबजों मुवा बेसाद जुदि होयोबा रायजो राजाफ्रा थ' बेबायदि जों साननानै आवगायदों रायजो राजाफ्राबो जोंनो औवा होदों मुवा बेसाद माइरं बायदिसिना दान खालामदों गतिके जों नाजाबाय थादों जाहाथे जोङो 1 कौटिनि गेजेरावनो जाहाथे जों बे कनफारेन्सखौ खुंना हरनो हायो बेबायदि नाजादों मेनलि जोंहा जोंनि पेन्डेल बा टेन्ट हाउसआव बांसिन खरस थाङो जेरै साजायनो जानो लुबैयो जेरै नों बियो बेबायदि हिसाबै जोंनि बे बाजेटफ्रा जायो खिन्थु जाहोनाय लोंहोनायफ्राव बारा फैसा थाङा दा बेफोरखौ नोजोर होनानै जों बेसे हायो माने खुब खम खरसाव जोङो खुंनो हायो नामा होननानै जों बानजाय आफादा सावरायबाय थादों आरो बेबायदिनो जोङो नाजाबाय थादों जाहाथे उननि मानसिफ्राबो फिसा जिल्लाफ्राबो जाहाथे जोंबो हायोलाय एसेयावनो जायोबा क'क्राझाराव इसेबां फैसायावल' खुंना हरदों अब्ला जोंबो हायो बेबायदि जों नाजादों ओंखायनो जानला मोनला खालामाजासे जों खुब गथि खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ अके थेंक इउ सो माच मानगोरों सार थेंक इउ